खुलुमबाय स्टुडिय दं आङो राकेश रामसियारि बिटिआर सरकारनि मैयानि थामहिनबा थांनाय सानाव रां बावजा जादोंमोन आरो बे रां बावजानि गेजेरजों गुबुन गुबुन समाव बिटिआर जौगाथायनि थाखाय गोनां बिथांखि लानायखौ नुनो मोनदों। रांखान्थियारि बोसोर 2025 आरो 26 नि गेजेरजों बे समाव सीड मिशननि गेजेरजोंबो बिटिआरनि मोन 40टा बियाब बे 40टा बियाबफोराव बे समाव फसंथान गायसननो थाखाय बिटिआर सरकारा नाजानायखौ नुनो मोनदों। गंफ्रोमबो जे बियाबफोर बे बियाबफोराव बिटिआर सरकारनि मोनसे गिदिर बिथांखि लानायखौ नुनो मोनदों। रांखान्थियारि बोसोर 2025 आरो 26 नि गेजेरजों बे समाव सीड मिशननि गेजेरजों गासै गं 40टा दे बिटिआरनि एमसिएलए बियाबफोराव मोनफ्रोमबो बियाबाव गंसेयै आइ.ट फसंनाय जागोन। थारैनो बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोदनो बे गोजोनथाव खौरां, मानोना बे समाव आइ.ट गायसननाय जागोन गंफ्रोमबो बियाबाव। बिटिआर ओनसोलनि बा लाइमोनफोरनि थाखाय जोबोदनो बे गोजोनथाव खौरां। बे सोलोंथाइ बिथिंखौ दावखो होनो थाखाय बे समाव बिटिआर सरकारनि मोनसे गिदिर बिथांखि गंफ्रोमबो जे बियाबनि थामहिनबा बिटिआरनि मोन 40टा बियाब बे बियाबाव बे समाव गंसेयै आइ.ट फसंथान बा फसंनाय जागोनखौ नुनो मोनदों। रांखान्थियारि बोसोर 2025-26 जे बिटिआरनि रां बावजायाव थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि गं 40टा बियाबाव गंसेयै आइ.ट गायसननाय जागोन बा फसंनाय जागोनखौ मिथिहोदों। थामहिनबा बे समाव रांखान्थियारि बोसोर 2025-26 आव फोरमायथिदों। आरो बेनि अनगायैबो बल्लामगुरि आइ.ट गसाइगावनिफ्राय 100 प्लेसमेन्ट बा 100 जौखोन्दो प्लेसमेन्ट मडेलखौ एखेयैनो गायसननो थाखाय रांखान्थियारि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय L&T जों MIO खालामनाय जागोन होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। थामहिनबा बे समाव L&T जों सागान खालामनाय जागोनखौबो बे समाव नुनो मोनदों। थामहिनबा MIO खालामनाय जागोनखौ मिथिहोदों। आरो बेनि अनगायैबो L&T नि हेफाजाबजों गासै मोनबा बिटिआर जिल्लाफोराव जौगा सोलोंथाइ मिरु गायसननाय जागोन। आरो बेनि अनगायैबो गोजोनथाव खौरां जे गंबा जिल्ला बे जिल्लायाव गासै बा बेवहाय सोलोंथाइ बिथिंखौ बा सोलोंथाइनि मानदान्दा बेखौ गोजौ फारसे लांनो थाखाय बे समाव जौगा सोलोंथाइ मिरु गायसननाय जागोनखौ फोरमायथिदों। बा थामहिनबा बे समाव रांखान्थियारि बोसोर 2025-26 ने जे रां बावजा बे रां बावजायाव बे समाव नुनो मोनदों। थामहिनबा बे समाव रांखान्थियारि बोसोर 2025-26 आव बेखौ रोखायै बे समाव फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। बिटिआर ओनसोलनि जे गोबां लाइमोनफोर जाय लाइमोनफोरा बे समाव सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै गुबुन जायगाफोराव सोलोंथाइ लानो गोनां जायो आरो जाय सोलोंथाइखौ बे समाव बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव थामहिनबा बे समाव मोनफ्रोमबो बियाबाव गावनि जे बियाब बे बियाबावनो बे समाव आइ.ट सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ बे समाव लानो हानायनि मोनसे मिजिंथिनो हायो। आरो बेनि अनगायैबो बे समाव बल्लामगुरि आइ.ट आव गसाइगावनिफ्राय 100 जौखोन्दो प्लेसमेन्ट मडेलखौ एखेयैनो गायसननो थाखाय रांखान्थियारि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय L&T जों MIO खालामनाय जागोनखौबो बे समाव फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। आरो बेनि अनगायैबो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बिटिआरनि गंबा जिल्लायाव जौगा सोलोंथाइ खालामनाय जागोनखौ बे समाव मिथिनो मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन।
बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।